नोंथां लोगोफोर दाथ' आलफ्रेडा न'सिम सौफैबाय बिहाव बिखुनजोनिसिम दा नोंथांमोननो आङो सिङाव हाबनानै देखायलांनो नाइट डेक'रेसन माबायदि नुयो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि साजायनायफोरखौ माबायदि साजायदों नोंथांमोना नायलां आं सिङाव हाबलांनि दै नोंथांमोना नायलांबानो जाबाय आलफ्रेडा दहायनो फैदों आरोखि आं टाइम गैयैयाव भिडिअखौ आपल'ड होथ'नो मोनाखैमोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं देखायलांगासिनो दङ नै जोंना आलासिया सौफैबाय माथो नै लामायाव बेलाय आलासि फैबायना बेलाय नै जोंहा आलासिया सौफैबाय बेलाय नै सौफैबाय दै आलासिया दासो सौफैबाय गारि हाबोना हाबा हाबगोन दा जोंना सफैबाय भिडिअ' बानायथारोरा माथो नै जोङो नायलांदिनि होमबा गेटथिंहाय मोनायाव माबायदि नुदों साजायनायफोरखौ नायलांनि दै एसे नै बिराद गुड मोजांथारना लोगोफोर मोनायाव साजायनाया बेबायदि नुदों आरोखि नायबाव नै बेबायदि साजायनाय जाहैबाय नायनानै कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि नुदों साजायनायखौ नै आरोखि बेबायदि नुदों बिराद बरिया नैबाव हिन्जाव गोदान हौवा गोदान जिरायगोन आरोखि माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आं देखायबाय नै बिराद समायना आरोखि मोनायाव नोंथांमोननो देखायहरबाय आङो माबायदि नुदों नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय नै आरोखि बेबायदि बिराद बरिया बै गेटआ हनै ओरैहाय दा जों नैबेजों हाबलांबावनि दै नैबेजों दहायनो देखायखाबाय आं बेखौ लागाव मा बिलाइ लाब्रा लाब्रा होख्रेमगासिनो दङ नै गाबोननि दा ना बेखौ दानि जागोन दानि दे गुड नै ओमफ्राय बैयो लाल साहा ओंखाम आदसा आदसा आंलाय लाल साहासो नंदोंमोनलै दे थिगैनो दं गाबोननि थाखाय मा बिलाइ बिथै दे खर' आथिङाव होदेरनो खर' आथिङाव होगोन दे मोजां टेस्टआ ओरैबायदि जागोन ना सिफाव जेब्लाबो आरो सिखांनाय नङा आदसा दे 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 मोजां रेडि जोबखासै बेवहाय ओंखाम जाग्रा दै जों बैजों थांबावनि नैबाव रेडि जोब लागाव मा बिलाइ लकेल दा दे मावगासिनो दं गाबोननि थाखाय आरोखि माने गाबोनहाय हाखु दाखु जायो नालाय ओंखायनो दा मोनायाव रेडि जोब आरोखि नै बेदर गोदागासिनो आरोखि गाबोननि थाखाय रेडि जोब बरिया नैबे आथिं जाहैबाय बे मोदोम गोदाग्राफ्रा नै जोंना बरिया गोसो होनानै गोदोगासिनो दं आरोखि दे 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 बोलो हो गुड हरै नायलांबावनोसै एसे मैगं हाग्राफोरखौ नै मैगं हाग्राफ्रा बावसो गाबोननि थाखाय रेडि हाखांबाय ए औ गाबोन हास्लाबा नालाय ओंखायनो दा हानानै दोनखाजोब्बाय आरोखि नै जोंना बावहाय हाबा हुखाबाथाय बिराद गोसो होनानै मावलायखायो आरोखि औ बिमाफ्रा जेननायाव गैया बिराद गोसो होयो आरोखि जोंथ' औ मोसानायाव जेनखाया होमबालाय बिदिनो जाखानांगौ बिराद मोजां आरोखि दे गुड हरै थांफिनसै आरोखि नैबाव आलासि जिरायनो रेडि सेर बजबनानै दोनखाबाय बैजोंहाय रुम आरोखि बैजों बे न' दङ बैजों ओमफ्राय नैबे गेटआ बेबायदिनो आं गेटआव फैफिनबाय आरोखि बिराद बरिया साजायदों नै बिराद समायना बेबायदि आरोखि माबायदि नुयो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय मोनायाव माबायदि नुयो साजायनायखौ नोंथांमोननि सिगाङाव आं देखायहरबाय आरोखि बिराद मोजां नुदों आंनिबा नोंथांमोननिबा माब्रै
फसायोना फसाया बेखौ आं बुंनो रोंला नोंथांमोना गेजेराव फोरमायहरदो कमेन्टनि गेजेरजों आलफ्रेडनि बिहाव बिखुनजोनि न' आरोखि बियो दिनै फैबाय दहायनो सफैदों आं भिडिअखौ आपल'ड होथ'नो मोनाखैमोन नालाय बिनि थाखायनो नोंथांमोननि गेजेराव आं फैनो हाथ'वाखैमोन दा आं होबाय नोंथांमोना नायलांदो आरोखि दा भिडिअखौबो आङो बारा गोलाव खालामला लोगोफोर एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन आरो गाबोनबो आं भिडिअखौ आपल'ड होगोन दा बेखिनियावनो लोगोफोर दोनथ'नोसै भिडिअखौ गोजोन्थों नैबाव नायहरबावनि एसे